गन्थङा गन्थङा गन्थ लोंनो हायदों खोमा जेसां खस्थ' दा थाखा फैसा नोंसोरलाय मा खस्थ' खालामनांदों जोंनि थाखायलाय जों गैयाबाबो फरायदो ना जों थाखा फैसा गैयाबाबो फरायबाय गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द दै सोमनानै ओंखाम बोथिसे जानानै खारलायनोसै बोथोरा जोबोर गाज्रि अखा बोथोर आरो आङो दै सोमना जाना जोबोर मोजां मोनो दाख्लैबावै गोबां मानसिफोरा उदै गाज्रि जाजोबदोंमोन ना जेरावबो जोंनियावथ' खेबसेनो बेसेबांबा जादोंमोन आङो 10 दिनसो सोमना जादों आं इउटुबाव लाइभआव फैबा सानफ्रोमबो खोन्थायोमोन आं सोमना जादोंलै सोमना जादों आं जोबोर मोजां मोनो आगोलनि बायदिनो सोमना जानो सानसेनो एसेबां बुरजा जाबा मानसि जागोन ना बयलार ना नै अमामोन अमा जाला आङो गोखाखौल' जासिगोन आं गोखा जानानैबो मोजां मोनो उपाय गैया न'आव फैदोंमोन बोथोरा ओरैबायदि गाज्रि अखा थांनो बालायो अखा बोथोर नाथाय उपाय गैया बाबा बबाव मोनजानो गावनि उदैनि थाखाय आरो न'नि थाखाय अखा हाबा गासैबो एरसोनो लुबैयोना न' सिङाव बाव उन्दुना थानो लुबैयो दाखालै बावैबो आङो बैसागुआव फैदोंमोन बावखुंग्रियाव थांखांना ओरैबायदि अखा सिजालांदों भगबान रेनकटबाबो खामानि होआखै आरो दिनैबो टिक टिक गाबलायलांबाय दिनैबो बे हालोद आंना बोथिसे स्राय बयलार बेदरजों जानानै खारलायनोसै अखा सिजानानै आल्फा सालि ओरैबायदि अख्राखा आल्फा सालि अयथासार अख्रा बेनिखायनो आं बुङो गथ'फोरखौ फराय जों नुदो मोजां फरायनानै मोजां खामानि माव जों दा नै न'आव फैब्लाबो अखाब्लाबो जोंहा थांथारनांगो टाइमाव जों मोनहैथारनांगो मोजां फरायनानै मोजां खामानि मावनो हायोब्ला दिनै अखाब्ला आरामसे न' सिङाव थानानै जिरायना थानो हागौमोन दिनै मा अखायाव मोनहैथारनांगौ उफाय गैया अब्ला जों बाबाथ' जायाना गावबा गावनि जिबननि थाखाय दा न'खरखौ नायनो थाखाय जोंनियाव अखाब्लाबो सान्दुंब्लाबो जियानो जा जों मोनहैनांगौ मोनहैखाथारनांगोन बेखायनो गथ'फोरखौ बुङो आरो मोजां जा फंबायमोन बिनानावमोन न'नि गथ'फोरखौ बुजायो मोजां जा दा नोंसोर न'आव आरामसे जिरायबाय थानो मोनगोन अखा हादों होननानै दा आंथ' जिरायनो मोना आंहा थांथारनांगौ आंनि खामानियाव उन्दैनिफ्रायनो मोजां जानो हायोब्ला मोजां रेस्ट मोनगोन उन्दैयाव खस्थ' खालामनो हायोब्ला मोजां रेस्ट मोनगोन दिनै जों जिबनखौ रेस्टखौनो मोनाखै दिनै रेस्टखौनो होनो हाया जोंनि जिबना बेफोरबायदि जाना दङ मोजां जानो हायोब्ला उन्दैयाव अब्लानिया देरनानै गिदिर समाव बिराद मोजां गावनि जिबनखौ रेस्ट होनो हागोन बेफोरबायदि अखा बा सान्दुंनिफ्रायबो बासायनानै थानो हागोन बरिया खामानि मावनानै आं बेफोरबायदि सानो आरो फंबायमोनखौ जों अन ग्राउन्ड मोनबायना दा आंनि लाइफआवनो नाय दा अखा इमान अखा नै बोथोरानो अखा कमप्लिट अखा गोजा आं थांथारनांगौ अब्ला बेयावनो जों बुजि मोनबाय बेनिखायनो न'नि गथ'फोरखौ बुजायो आरो मोजां जा फराय होननानै नाया ओरैबायदि गोथाव दैमानि ना बे बै दिरिं दैमा जों दिरिं दैमा दङ बेनि सारनाय बे बिदि ना गोलाव गोलाव जायो दैमानिया आफायालाय मा खालामदों आफा ओंखाम जादो थांसै अखायानो जेराव हायो थाथ'नोसै आं मा आफायाबो दै सोमना जाबाय हा मोनसे साफा जादोस' गन्थङा लोंनो हायदों खोमा लोंनालाय आफा सिगां लोंबाय दा बोरायनानै लोंनांलालै आफा मोजां दा मानसिफोरा लोङै जेसां थैबाय होमबा आंनो मानसिफोरखौ जेसां बादायो लोंना होनना इमान बादा होनायाव नों मा जानोसै आफा होमबा गार इमान मानसिया थैजोब्बाय खदाय बुंबाय थानांगोन नामा लोङै थैजोब्बाय लोङै न'आव थाङै थैजोबो सोरबायाथ' डिउटिनिफ्राय न'आव थांनानैनो लोंनानै थैयो होमबालाय मा जानो जोंनियासो जेसां खस्थ' दा थाखा फैसा नोंसोरलाय मा खस्थ' खालामनांदों जोंनि थाखायलाय जों गैयाबाबो फरायदो ना जों थाखा फैसा गैयाबाबो फरायबाय जों दिनै आं खामायबावबाय नोंनो मा नांगौ बेखौनो होनो हायो जा उन्दु बरिया गिदिंथिंबाय था
फुल गायबाय था बैग्रि गायबाय था न'आव मा गैया नोंहालाय इमान बरिया थादाबा दे अखायानो हालायबाय थाङो दा नुदों जों अखा हाबाबो थांनांगौ आफा उफाय गैयाना होमबा नोंसा दा नों मालाय अखा हानायाव बरिया उन्दुबाय थानो मोनगोन आंथ' दा थानो हायाना थांथारनांगौ आं दा होमबा नोंहा दा जनानो खामानियानो जनानो मोनजायो नोंसोरनि जिबन बायदि आरो गैया आरो लाइफआव जोंथ' दा जिरायनो सानबाबो जोंहा जिरायनो हाया होमबा जों दा जिरायनो सानबाबो जों जाया नङाबा जों उनाव काना नांगोन उनाव जोंखौ जोंनोलाय सोर थाइसे होनो ओंखायनो जों दा जेबो साना जों खामानि मावनाय खस्थ'खौ जों अखाबाबो जेबो साना नोंसोरनि जिबनाथ' बिराद मोजां थांबाय मोजां मोनोथै इसोरा अखायानो बोथोराबो बे अखाखौ आं दसे नेनि दसे नेनानै खेबसे गोलैगबाथाय दाख्लैबावैबो आङो नेनाय मोनबा धमधमासे धमधमानि उननिफ्राय अखा गैया ओरैबायदि सिजादो भगबान धमधमासे बेनिफ्राय धमधमानिफ्राय अखायानो गैखाला जों दिनैबा आं नेनि दसे नेनि आं नांगौ जियानो जा गय बिफांफोरखौ दाननांगोनलै गय बिफाङा न'आव गोलैबा सेस जाजोबथारगोन गय बिफांफोरखौ दानना साइड खालामनांसिगोन न'आव गोलैबा सेस जाजोबगोन गय बिफांफोरखौ दाननानै साइडनिखौ गिदिर गिदिरखौ बोख्लायाबा अब्ला इ गय बिफाङाव न' गोलैबा नों न' गय बिफाङावलाय बेसेबां फैसा मोनो दा मानसिफोरनि न' बायनायफोराबो बार फैयो न' खाथि खाथि गय दंफां गोजा बे गोलैखागोन नै बे फांसेफोरा बेफोरो गोलैनो गोनां बाय न' जागोन थांखाजोबगोन न'आ खाथियाव गय गायनांला खाथियाव फांसेबो गय गायनांला सब बोखारजोबनांसिगोन नांगौ बेलेग गायगोन गय गायनांला खाथियाव आं लाजोबबायना बुस्थुफोरखौ खारलायनोसै उपाय गैया अखाब्लाबो न'आव फैदोंमोन दसे आइ आफाखौ नायनो थांफिनलायनोसै खामानियाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द बोथोरासो मा खालामो